चिरां जिल्ला रुनिकाटा थानानि बेन्दोंआव थानाय लाइमुथि ओनसोलनि निज्रागुरि गामिनि थागिबि बिपेन बसुमतारीनि असे फिसाज्ला एलचन बसुमतारीया थांनाय 2014 मायथाइनि 15 आगस्तखालि एनडिएफबि आफादाव लाइमुथि दखाननिफ्राय बर' हारिनि थाखाय जुजिनो हाग्रायाव थाङो। बेनिफ्राय म्यानमार हादोराव बारलाङो। गोलाव सम आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजों आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि हेंथायै जुजियै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एनडिएफबिनि मोनब्रै आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों जथायै बर' थामथि सान्थि बिटिआर गोरोबथा जालाङो। बे गोरोबथानि गेजेरजोंनो हाग्रायाव थाबोनाय साफ्रोमबो एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा गाव गावनि नखराव गोजोनै गिदिंबोफिनदोंमोन। आङो माने बेखौनो खावलायनो लुबैदों माने आंनि फिसालायाबो बै गुबुन एनडिएफबिफोर न'आव जेरै सफैबाय रंजानाय फैबाय बिसिनि नखराव, खिन्थु आंनि नखराव दाबो दुखुआवनो दं। खुनु रंजानाय गैया। जेन आंनि फिसालायाबो माने मोजाङै मोजां न'आव फैनो हायो। आं सरकारखौ बेखौनो खावलायो। एनडिएफबिआव माब्ला थांनानै? एनडिएफबिआव बियो 2014नि 15 आगस्तआवहाय बियो थांदों। नाथाय बिपेन बसुमतारीनि फिसाज्ला एलचन बसुमतारीया गावनि आंगो न' फारसे फैफिननो हायाखै। बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव 2 बोसोर बारग'हां समावबो गावनि फिसाज्लानि महरखौ हाग्रायाव ओंखारलांनाय समनिफ्राय दिनैसिमबो नुयैनि जाहोनाव बिपेन बसुमतारीनि नखरा गोबां दुखु दाहाजों गोग्लैसोनानै दं। कन्टेक्ट जानाया दाखालि 2021नि 16 एप्रिलावहाय फार्स्ट कन्टेक्ट जाजेनदों। बेजों रायलायनायाव माने गाव बुंहरदों दे आङो सासे मालिकनियाव दङ, ओमफ्राय आङो एसे रिन जानानै दङ, दा आङो थांनोनो हायाखै, मालिकआ आंखौ हगाराखै, दा आं बे रिनखौ सुख'वाला आं गलाङा होननानै बे खोथाखौ बुंदों आरो। फिसालानि नामा एलचन बसुमतारीनिसिम बेखौनो खावलायो माने गासै जोंनि बर'नि समयसा जोबनानै थांबाय। गासै एनडिएफबिफ्रा न'आव थानो हायामोन, थानो हाजोब्बाय, ओमफ्राय दा न'आव फैजोबलाबाय सुक्ति जाखांनायनि उनाव। दा बयनिबो नखराव सान्ति जाबाय, खिन्थु आंनि नखराव आं दिनैसिमबो सान्ति गैया। आं जेबो मावनो दांनो रोङा, बिनि टेनसनाव बिनि दुखुआवनो आं थाबाय थायो। आङो खावलायनाया बेनो जे आंनि फिसालाखौ जेन अननानै जोंनि दुखुखौ नुनानै अनखांनानै दुखुखौ नायनानै अनखांनानै जेन जोंनि बिटिसि सरकार आरो आसाम सरकार आरो भारत सरकार ज' मिलायनानै जेन लायनानै होफैयो। लायनानै होफैला माने आंनि नखरावबो गोजोननाय फैगौ आरो गासै मावनानै दांनानै जानो सान्ति फैगौ आरो आं बेखौनो आं दा सानो गासैबो फैजोब्बाय, आंबो दा आंनि फिसाखौ मोनजानो लुबैयो। दा जोङो दं होननानै आं खोनादों म्यानमारावनो, नाथाय आंनि फिसाया दिनैसिमबो बिमा बिफानि मोखां नुवाखै। 7 बोसोर 8 बोसोर जानायसै। रायलायहरनाय जायोना जाया? दाखालिफोर खेबनै खोथा रायलायहरदोंमोन। दा माब्रै दं जों बेखौ मिथिया। गाव माब्रै दं होनना खिन्थाहरदों? दा गाव बुंहरदोंमोन आं खामानि मावनानै जानांदों होननानै। माखासे सासे बेक्तिफोरनाव दङ खोमा, जों बेखौ मिथिजोबा। बिदिनो समनि गेजेराव बोराया मोनोब्ला हाजिरा मावो, आंबो समनि गेजेराव हाजिरा मावो। दाबो आं मानसिफोरनि दुब्लिनिफ्रायसो हाजिरा मावनानै फैदों। दा बे फिसाखौ आसा खालामनानैनो जोंनि नखरा बायख्रु जिख्रु जालांजोब्बाय। बिनि फंबाया दा फरायदोंमोन, नाथाय बिनि उपद्रबआवनो फरायनो हायाखिसै। बेंगालर फारसे बियो खारलांनांदों, नाथाय ओरैबायदि खस्थ' जानानै दं। बियो फैफिननो होनदोंमोन दाख्लि, ओमफ्राय दा बियो मा अबस्थायाव बियो फनखौ सेनानै लाजाखो ना माखो जों बेखौ मिथिया। दा फन बुलाबो नांले, माहाजोनसो लायो होननानै बुंदों। आं आसा खालामोमोन बे फिसाखौ बे सरकारानो लायगोन होननानै आसा खालामदोंमोन, नाथाय सरकारा एसे मोजाङै दायथ' लायोब्ला आंनि फिसाखौ आं गोसोआव बिराद मोजां मोनगौमोन आरो। बेनो आंनि